बिथांमोना बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो बिजेपिनो भट होनांगौ। गाबोननि दिनाव जुदि कंग्रेसा फैयोबा बिथांमोना मा बुंगोन? नोंथोरो बर' जाथिया जोंनो बिजेपिनो भट सो होदों, कंग्रेसनो होआखै, जों बिटिआरनि मोनसेबो दफा जों मावफुङा। होमबा बिनि जबाबखौ बिथां एबसुमोना होनो हागोन ना हाया? सागानगिरि बिथांमोननो होनांगोन। जिहेतु जोङो सागानगिरि, सासे सागानगिरिया जेलाव हाबना दं, माखासेया दिनै डिपुटि चिफ जानानै दं। होमबा नों साननानै नायदो, रायजो राजा नोंथांमोन, होमबा जोङो बिजेपिनो भट होनो जों सुक्ति खालामदोंमोन नामा? हाग्रामानि 17 बोसोर दिनाव खुनु नेसनेल पार्टिया बुङाखैमोन जे बिटिसि इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव जों कंग्रेसनो होनांगौ, बिजेपिनो होनांगौ होननानै बुङाखैमोन। जों दिनै नुबाय मा, जुदिहे जोंनि बिटिआर सुक्ति इमान गोहो गोराबा दिनै जों मानो बिजेपिनो भट होनांगौ होननानै फैगौ? जोंनि जाथिया थांनाय थैनाया बिजेपिनि आखायाव नङा, जोंनि थांनाय थैनाय आखाया जोंनि बर' जाथिनि आखायावनो। जोङो दिनै थांना लाखिनोबा, दिनै जुदि जोङो बेहाय बिटिआर ओनसोलाव जुदि थामोनथाखौ लानोबा जोङो मोनसे रिजनेलिजिम, अर्थात जोंनि लकेलनि पार्टिसो जों सापर्ट होनांगोन। बेहाय जोंहा इउपिपिएल दं, बिपिएफ दं। आङो डाइरेक्टलि दिनैनि दिनाव नोंथांमोननि गामियाव बुङाखै जे उमुगनो होथार होननानै, खिन्थु आङो दिनै जिहेतु बिपिएफनि जानानै फोसावदिंनो फैदों, आं दिनै बिथां बिपिएफनो भट होनांगौ। बिटिआरनि खैथा दफाया इमप्लिमेन्ट जाखो? एक नाम्बार प्रश्न। अबे मोनसे दफाया दिनै बिटिआर आव इमप्लिमेन्ट जाखो? दिनै आं मोनसेबो आंनि मेगनाव नुवाखै। मानो होनबा जानुवारि 10आव दाख्लै बावै माइ निउस मोनसे जानानै थांबाय जे जोंहा आसामनि माखासे बै समनि आन्दलनकारि, बेजों लोगोसे जोंहा सेन्ट्रेलनि गभर्नमेन्टजों बे मोनसे माइ निउस ओंखारदोंमोन। बै माइ निउसाव जोंनि बे बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे 10था दफा दं। 10था दफायाव मा लिरना होखो जे मोनसेबो जे 10थानि दफाखौ जों मावनो हाया। वाइ? आं बिनि रिजनखौ होनोसै। बे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बर'मा, बेखौबो मावनो हाया, खारन मोनसे स्टेटआव मोनसेल' सेन्ट्रेल इउनिभारसिटि थायो होननानै बुंबाय। बिनि थाखायनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया बे जाहैबाय बिटिआरनि दफा, बेखौ अलरेडि क्लियार होनानै होबाय। बे क्लियारिफिकेसन नोंथांमोना नुगोन। बिनि उनाव मा नेसनेल स्पर्टस इउनिभारसिटि, नेसनेल स्पर्टस इउनिभारसिटिया मणिपुराव मोनसे जाना दं, नाथाय not up to the standard of मा होनो सेन्ट्रेला जेखौ लुबैदोंमोन बेसिम फुलफिल खालामनो हायाखै। लोगोसे बे मोजाङै फुलफिल जायाखै होननानै नेसनेल स्पर्टस इउनिभारसिटि जिहेतु नर्थ इस्टआव मोनसेल', बिनि थाखाय आरो सेकेन्ड टाइम हरनो हाला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय। बिनि उनाव मा होदों, North East Regional Institute of Medical Science at Rowmari, जिहेतु आसामावनो जोंहा मोनसे तेजपुरनिफ्राय लानानै नानान्था मेडिकेल, लोगोसे मा All India Institute of Medical Science दंखायो जोंहा सांसारियाव, जे हिमन्त बिश्व शर्मानियाव। बिनिखायनो दुना एबार नोंसिनि बिटिसि जायनो 60-70 किल'मिटारनि गेजेराव दङ, नोंथांमोननि बे रौमारिनि जों बेखौ मावनो हानो हरनो हानाय नङा होननानै स्पस्त खालामना बुंबाय। बिनि उनाव Regional Campus of Indira Gandhi at National Tribal University भैरबखुन्दआव बिदोंमोन। जिहेतु तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटिया उदालगुरिनिफ्राय मात्र 60-70 किल'मिटार्सआव दं, बिनि थाखायनो बेहाय हरनाय जानाय नंला होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय। बिनि उनाव मा होनदोंमोन, नेसनेल इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि, बेखौ उदालगुरियाव बानायनो नामोन, आरो बेबो केन्सेल जाबाय। खार'ना मा, जोंनि आसामाव सिलचर इनस्टिटिउट अफ टेक्न'लजि, बे जायखौ मोनसे बिदि दुनायबार मोननै मोनथाम टेक्न'लजि होनो हाया होननानै बेखौबो केन्सेल खालामनानै होनाय जाबाय। बिनियाव फैयो एडिसनेल नवोदय बिद्यालय in each district of BTAD। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे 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 नवोदया दंखायो। सेकेन्ड टाइम मोनसे डिस्ट्रिक्टआवनो मोननै मोननै नवोदया होनाय जानाय नङा होननानै बेखौबो केन्सेल खालामबाय। होमबा बिटिसि नि दफाखौ अबे मोनसेखौ मावनो रायजो नोंथांमोन? दा आंना प्रश्नआ बेसो, अबे मोनसे दफाखौ बिटिआर आव मावगोन? दा बेजों लोगोसे दा गामि सोसननाय होनना बुंबाय थादों बा गामि दानख'नाय। दिनै जुदि 1100-1200 गामि दानख'नानै गुफुरथिं लिं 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 ओरै आलायग्लिंनाय 41थाल' गामि हाबनानै बाखिनि गेजेर ससेया मा? जों सेटेलाइट काउन्सिल ना सिक्स शेड्युल काउन्सिलाव दं? जोंनो हाग्रामा महिलारि लाबोनाय सिक्स शेड्युलनि कनसेप्टआवसो जोंनो 2000 अटल बिहारि बाजपेयी हरदोंमोन। खिन्थु दानि जायखौ होनो नरेन्द्र मदि बिथाङा ओरैबायदि थगायसुला, गावखौ सायवाला होननानै बुङो, नाथाय दिनै जोंनि बर' जाथिखौ सुसन खालामनानै दिनै सोबख'नायनिसो बेबस्था लानो। मानो होनबा बे BTR agreement not under which act, either neither in the central act, not under the state act। बै समाव बिएसि आ जादोंमोन आन्डार the state act Hiteswar शइकियानि दिनाव। बिनि उनाव बिटिसि आ जादोंमोन आन्डार सेन्ट्रेल एक्ट बिजेपिनि दैदेननायाव। दा नैबे आन्डाराव अबे आन्डार एक्ट, भारतनि अबे संबिधाननि अबे मोनसे दफानि बा अबे मोनसे एमेन्डमेन्टनि गेजेराव बेखौ दाना होनाय जादों? दा प्रश्नआ बेसो। खिन्थु जोंहा मानगोनां बिथां एबसु बिथांमोना बुंगासिनो दं जे बिटिआर खौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जों बिजेपिनो बा इउपिपिएल नो सापर्ट होगोन। दा माखौ इमप्लिमेन्ट खालामनो रायजो नोंथांमोन? जुदि जोंनि बा भारतनि भाषायाव जोंनि। लेंगुवेजाव जोंनि बर'नि जुदि केटेगरि एस'सियेट लेंगुवेज जायोब्ला, बै समाव बिटिसिआव 2003आवनो जोंनो नेसनेल लेंगुवेजजों सिक्रिति मोनखाबाय। होमबा जों नेसनेलखौ लानो ना जों एस'सियेटखौ लानो? बिनि उनाव बिथांमोना बुंबाय थादों जे रन्जन दैमारिखौ जोङो केस गेलेगासिनो दं, जों फैसा गिदिर गिदिर उकिलजों होननानै। नाथाय बिएलटिनि दिनाव सोर साबैसे जेलाव थाबोदों? आइफोर आफाफोरखौ प्रस्न खालाम। बिएलटिनि दिनाव ओरैबायदि सुक्ति खालामदोंमोन, दिनैसिम सासेबो बिएलटिया जेलाव थानाङा। दिनै भुटानावबो दङ, बांलादेशावबो दं, नानान्था जायगायाव दङ बियो। खिन्थु दिनै आसामाव थानायानो 65 जों लोगोसे रन्जन दैमारि। दिनै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनबाय थादों। दिनै बिटिआरा जुदि प्रेक्टिकेल इमप्लिमेन्ट जादों, मानो होनबा एनडिएफबिनि जिबना सोरनि आखायाव दङ? सोरनि आखायाव दं? जों बामोननि आखायाव मानो दोनबाय थादों? बामोना दिनै फंसे खोथा पलिटिकेल will लाबोनानै जुदि তেওঁলোকে অলৰেডি শান্তি চুক্তি কৰিছে, গতিকে তেওঁলোক আমি মোকলাই দিব লাগিব होननानै फंसे खोथा बुंबानो दिनै रन्जन दैमारिया गयो। दिनै रन्जन दैमारिखौ दालि गोथां जाहोनानै दिनै शान्ति फैबाय, शान्ति फैबाय होनना बुंदों। खान्थाल गोमोनखौ सोरनि खर'आव दोनना बुफुना जानो लुबैदों रायजो जादोंमोन। बै समाव एबसु, मानगोन एबसु बिथांमोना शान्तिना बै समाव हाथियारखौनो हमखायाखैमोन। बिथांमोनसिम मोनसे अभारग्राउन्डसोमोन। जाय जाथि नलखराव दिनै बिपिएफआ गाज्रि मावबाबो एबसुआ सोंखारिनांगोन, इउपिपिएल आ गाज्रि मावबाबो इउपिपिएल नि जाना सोंखारिनांगोन, गाबोन कंग्रेसआ गाज्रि मावबाबो कंग्रेसनि जानानै सोंखारिनांगोन। होमबा दिनै एबसुआ सोरनि राजनितिक दलनि पकेटाव हाबना थानो नागिरदों? एक नाम्बार बे प्रश्न एबसुनि थाखाय। दिनै एनडिएफबि 35 यार्स आन्दलन खालामनायनि नामाव जों मा नुखो? जेब्ला एनडिएफबि बिथांमोन आंनाव फैयो, माखासे केस दङ बिथांमोननि उथायनायाव, बेहाय आङो बिथांमोनखौ ओरैनो बिदा गेदेर हिसाबै आं एदावो, जंखायो बिथांमोनखौ, आं जंखायो, "ओइ, नोंसोरलाय मा जाला माला सुक्ति खालामना लाना फैखोलै? जों दिनै बिएलटि आन्दलन खालामनायनि सुक्तियाव जों उकिल जानो मोनदों। बिथांमोननि बिल्डिं लुनायाव जों एसि न'आव दिनै जिरायनानै थाइसे थाइनै खामायनो हादों। नाथाय एनडिएफबिनि 35 बोसोर आन्दलन खालामनायाव सोर बर'आ मा मोनदों? देलाय, मा मोनदों?" खिन्थु खान्थाल गोमोनखौ सोर बुफ्रुना जादों? रायजो नोंथांमोन गैयि मानसिफोरसो हादान लाना थाहैदों। थाथ'नो हो, खमसे खम परिबेक परिस्थितिखौ नाय। इलेकसननि दिनावबो बिथांमोना इभिकसन खालामगासिनो। मानो इभिकसन खालामदों? सोर बेलाय? बिसोरथ' बेलेग जायगानि हा नङाना, जोंनि बर'निनो हा बा जोंनि बर'निनो बिदा फंबाय। मानो इभिकसन खालामदों? जाय हिनजावा प्रेगनेन्ट 6 मान्थ, 7 मान्थ, बिथांमोनखौबो बुद्रु बुद्रु लानानै गारियाव थिखांनो मानो? बिथांमोननि थाखाय मा हरसेखौनो दोनथ'नो हाया नामा? मा दाय मावदों बिथांमोनालाय? बर' आन्दलन मानि थाखाय खालामदोंमोन? जों हा नांगौ, जोंनि दखलाव थानांगौ होननानै जों आन्दलन खालामदोंमोन। होमबा दिनै मानो इभिकसन खालामजोबो? बेखौ रायजो राजा सोंनांगौ। दिनै बिपिएफ नि नामाव जों बिपिएफ नो प्रसार खालामल' फैयाखै। जिथु रियेलिटि बास्तबाव जागासिनो दङ, बेखौ दिनै सेंग्राफ्रा, गोरों गोराफ्रा, सेंग्राफ्रा बुजिदों। दिनै जों मोनगासिनो दं, जायनि थाखाय जोंनि समखौ लोगोसे जोंनि रां रुफा जि पकेटाव दङ, बेखौ लानानै जों खस्थ' खालामनानै ओंखारदों। आरो बेजों लोगोसे नाय, आरो माखासेखौथ' दा सारा खिन्थालांगोन, आं बुंजोबा जानाय नङा, गाहाय आलासि दंखायो नालाय। खिन्थु आं जिथु मोनदांदों प्रेक्टिकेलि बे मुसलपुरावनो जाबाय थानाय बे बुस्थुखौ आं बुंनांगोन। नङाबा आंखौ सानगोन, मा बै समाव मानो बुङासैब्रा नोंसोरलाय? नोंसोरलाय माथो उमुग उमुगाव ओंखारदों, मानो बुङासै होनना। बै समाव जेसेबां गोरों गोरा दङ, बिनाव दाया गोलैगोन, जाम्बा जाम्बिनाव गोलैनाय नङा। जाय मानसिया नोंसोर गोरों गोरों, नोंसोर फरायनानै मोननाय, नोंसोर मानो गामि गामि बै समाव थांना बुङासैलै होननानै बुंगोन। बा दायखौ बा बे समाव जों बानस'नो हानाय नङा। दायखौ बानस'नांगोन जाय मानसिया दिनै हर हर उनाव जाम्बा जाम्बिखौ अरुनदयनि थाखाय बिथांमोना भट होनांगौ होननानै बुंदों, जाय मानसिया हरनि 12थायाव सरकारि आसनि फैबा न' न' गाव गावनि हराव राननानै लादों, बिथांमोना जबाब होनांगोन। खिन्थु बै समाव जेब्ला बर' बिमाया थफ्ला लानानै बै समनि पिटिसि एबसुनिफ्राय लानानै जेसेबां जोंनि न' सावलायनाय बै परिबेगा फैगोन, बे समाव बिथांमोना जबाब होनांगोन। दा होनाङा रायजोनो, खिन्थु समा फैगासिनो दं। मानो होनबा बोसोरथामा अलरेडि बुरन्जि जाखाबाय। जायखौ होनो जों जारिमिनाव गोसोम हांगारजों लिरगोन, गोसोम हांगारजों दिनै लिरहां लिरहां अलरेडि लिरबायबो। माखासे गोरों गोरों गथ'आ लिरहांबाय। मानो थाखाय लिरहांखो? दिनै प्रेक्टिकेलबो नुबोहांबाय। बे सल'बाथा नङा, बे बास्तब जानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा सोरनिबा अरुनदय, सोरनिबा माबा माबि न' होगोन होननायाव रानथिङा। मोजां मानसिया जोंबायदि फैनानै ब्ला ब्ला गावनि मोखांखौ होननानै सानाव बुंफैयो। राव सिखावासो हराव मालायनि न' हाबो। हरनि 10था 11थायाव अरुनदय फर्म लानानै ओरैनिफ्राय मानसि फैबा, "ओइ, थसा खोमोरलै, थसा खोमोर," ब्ला खारलांबाय। बियो मोजां सरखारनि माबा नामा बियो? जुदि बिथांमोना साहस दंबा सानावनो रानना अरुनदय। आरो दिनै इलेकसन दिनावलाय मानो अरुनदय फर्म नांगौ, जेराव मडेल कड अफ कन्डाक्ट दंखायो? दिनैथ' राननोनो मोनखाया। होमबा दिनै गोरों गोरों मानसिया मानो दिनै हरनि 12टा 1टा 10टायाव दिनै जाम्बा जाम्बि जाय मानसिया रेसन कार्ड, जाय मानसिया जेबोखौनो रोङा, बिसोरखौ थगायनाय माने बिसोरनि फाफखौ लानाय जादोंना जायाखै? बिना गयारि मा साव लादोंमोन, गोसोआव दंना? आइफोर, आफाफोर, जाय मानसिया हाग्रामानि दिनाव कम्पानि दिल्ली मुम्बाइनिफ्राय लानानै साख्रि मावहैदों, जों बिसोरखौ न'खर न'खर साख्रि होगोन। जुदि होनो हायाब्ला आंखौ सौथुनानै थाबायबाय थानायावनो सौथुनानै थैथों होननानै सावो। बेखौ सोर बुंना लानायमोन, गोसोआव दंना गैया? सावखौ सोर बिना लानाय? जों होआखै, गावनो बिना लादों। बिनि उनाव बिथां प्रमद बर'आ मा बुंदोंमोन? 6 दाननि गेजेराव जुदि बिटिआर सुक्तिया जायाबा अमित शाहनि न'आव आं फासि नांनानै थैगोन होनना बुंदोंना बुङाखैमोन? बेखौ जों रोखा रोखा गोसोआव दंजोबो। खारन बेफोर खोथाफ्रा जाथिनि थाखायसो। जाथिया दिनै मा खहा जानो थांगासिनो दं बेखौ। ओंखायनो आइफोर, आफाफोर, खोनासं। देग्लाय इलेकसना अकल बिपिएफनि इलेकसन नङा, इउपिपिएल नि इलेकसन नङा। इलेकसना फैगोन थांगोन, खिन्थु देग्लाय बोसोराव जुदि जोङो बिपिएफ नि जानानै जों उद्धार खालामनो हायाबा, गोसोआव ला, नोंथांमोननि लाइब्रेरियाव लिरनानै दोन। सासे उकिल फैदोंमोननोलै, जों लिरना दोननि। मा बुं, बे बुंनाय बाथ्रा जागोन ना जाया? जुदि जायाब्ला नोंसोरनि गामियाव आं फैनानै, जेरै बिना गयारिया बुंदों, आंबो गुग्रुब फैनानै निमाहा बिफैगोन। दिनैनि तारिखाव नोंथांमोना लिरनानै दोन। खारन बे बुंनाया आं बुंनाय नङा, भारतनि संबिधानावनो लिरनाय दंखाजोबो। नै जायखौ जोङो भारतनि संबिधानाव सासे उकिल जानानै, जायहा एमए इन पलिटिकेल साइन्स लायो, बिथांमोना बे लेखायाव रोखा रोखा लिरनाय दं। जोंनि बिटिसि सुक्तिया, बेखौ लानानैनो जों शपथ ग्रहन लायो। गिदिर गोलाव मानसिया दा कनस्टिटिउसन अफ इण्डिया, बेहाय मा लिरनाय दं जोंनि भारतनि? आरो बेजों लोगोसेनो बिटिसि नि Amendment and Some Important Acts and Amendment of Indian Constitution Concerning Bodoland Territorial Council बिदि दङ। खिन्थु बिटिआर मा दङ देलाय? नोंलाय सादारन कागज, बेखौनो बुजिनानैबो बुजियै बायदि जों थैथां नांथाबगासिनो दङ। जों दिनै अबे मोनसेया गोनां, अबे मोनसेया गोनां, जों बुजिनानैबो बुजिजानाय दं, जों नुनानैबो नुयै बायदि जानानै दङ दिनै। ओंखायनो गाव गावनि बिबेक भटखौ जेसेबां अरुनदय रान, जेसेबां आइवाइ न रान, जेसेबांखि फैसा होआ, थाखा थफ्लाया होआबानो थुनांगौ थिनाव जाथिनि थामोन थाखाय। खिन्थु नांगोलाव फैगौ बिसायख'थिनि 7 मेयाव जोंनि खाम्फा बरगयारि केन्डिडेट बिथांखौ बयबो गानै जोमफै, देलाय देलाय, हायला हुइलाय थांनानै मिनि खुसियै नांगालाव आं फैबाय दे। सानसे समाव बेखौ गौरब जाना बुंनांगोन, बै समाव आंबो नांगालाव होदोंमोनलै। बे गौरबखौ लानानै नोंथांमोना हैनो हागोन।